सैथोआ जेब्लायबो देरहासार जायो। सिजेम कर्टखौ आं साबायखर होदों सत्यनि अफराव आधार खालामनानै दिनै सत्यताखौ बिसार खालामनानै सत्यनि जय होनायनि थाखाय। बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजोफोरनि दिनै देरहासारनाय फल्स एफिडेविट होआखै होननानै दिनै प्रमानित जाबाय। दङ दिनै पर्बत जरानि साफ्रोमबो रायजो राजा बिटिसिनि साफ्रोमबो आइजोनि दिनै जय। आं बादि सासे आइजोखौ बिसोरो सारा सास्ति होनो थाखाय बिसोरो सेस्था खालामगासिनो दङ। मुनमुन ब्रह्मनि हेंथायै इउपिपिएलनि केस होनाया दिनै जोब्बाय। नंखाय एफिडेविट होना बिसायख'थि गेलेदोंमोन होनना इउपिपिएलआ केस होदोंमोन। बेवहाय बिसोर होदोंमोन एलिगेसन लाबोदोंमन जे फल्स मोनसे एफिडेविट होदोंमोन होननानै। थांनाय 2022 मायथाइनि 21 जानुवारि खालाराव इउपिपिएलनि मिडिया एन्ड इनफरमेशन सेक्रेटारि बोसेन मण्डलआ रिप्रेजेन्टेशन अफ दि पिपल एक्ट 1951 सेक्सन 125 क्लज ए नि सिङाव मुनमुन ब्रह्मनि हेंथायै नंखाय एफिडेविट खालामना बिसायख'थि गेलेदोंमोन होनना केस होदोंमोन। नाथाय बे केसआव दिनै एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ देरहासार जायो। क'क्राझार सिजिएम कर्टआ नंखाय एफिडेविट नङामोन होनना दिनै रोखा खालामनानै होयो। बे कर्टआवहाय बिसार जाबाय। बिनि एगेन्स्टैनो बिसोरो उइटनेस लाबोदोंमोन। गोबां उइटनेस फैदोंमोन बेवहाय। बेंकनिफ्राय लानानै नोङो गावसिनि पिडब्लिउ उइटनेसफोर फैदोंमोन खिन्थु प्रुफ खालामनो हायाखै। राइटलि बे जाजमेन्टखौ दिनै माबानाय जाबाय आरो बिथां मुनमुन ब्रह्मनि फेभारावनो पास खालामबाय। 1 नं पर्बतजरा बियाबाव बिपिएफनि सासे गोख्रों आइजो महरै बिजाथि जानानै थांनाय 2020 मायथाइनि बिटिसिएलए बिसायख'थियाव मुनमुन ब्रह्मआबो बिसायख'थि गेलेदोंमोन। बे बिसायख'थियाव मुनमुन ब्रह्मआ देरहासार जायो। बे बिसायख'थि गेलेनायखौ लानानै थांनाय 2022 मायथाइनि 21 जानुवारि खालाराव रिप्रेजेन्टेशन अफ दि पिपल एक्ट 1951 सेक्सन 125 क्लज ए नि सिङाव सिआर केस नं 10/22 मुनमुन ब्रह्मखौ नंखाय एफिडेविट खालामनानैसो बिसायख'थि गेलेदोंमोन होनना इउपिपिएलनि मिडिया एन्ड इनफरमेशन सेक्रेटारि बोसेन मण्डलआ मुनमुन ब्रह्मनि हेंथायै केस होदोंमोन। नाथाय बे केसआव दिनै एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ देरहासार जायो। एबा मुनमुन ब्रह्मआ नंखाय एफिडेविट खालामनानै बिसायख'थि गेलेयाखै होनना मानगोनां क'क्राझार सिजिएम कर्टआ रोखा खालामनानै होयो। बे बिथिङाव एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ इउपिपिएलनि बेबायदि नंखाय जाहोनखौ लानानै केस होनायनि सायाव ओरैबायदि खेंफोरथि होयो। मोनसे लं पेन्डिं मोनसे केस जानानै दङमोन 2022 10/22 केस नाम्बार सिआर कमप्लेन केस मोनसे इउपिपिएलनि तरफनिफ्राय होनाय जादोंमोन आयुब हुसैन मण्डल। बिसोरो आंनि एगेन्स्टआव मोनसे फल्स एफिडेविट होदों होननानै बिसोरो मोनसे फल्स प्रपागेन्डा खालामनो बिसोरो सेस्था खालामबाय थादोंमोन। बे हिसाबैनो बिसोरो केस होदोंमोन। दिनै महामान्य सिजिएम कर्टआ एक्विटेल होबाय। बिसोरखौ बिसोर मिथ्या आङो सत्य आङो फल्स एफिडेविट होआखै होननानै दिनै प्रमानित जाबाय। आं महामान्य सिजिएम कर्टखौ आङो साबायखर होदों। सिजिएम कर्टखौ आं साबायखर होदों सत्यनि अफराव आधार खालामनानै दिनै सत्यताखौ बिसार खालामनानै सत्यनि जय होनायनि थाखाय। राइट जाजमेन्ट। गतिके आं धन्यबाद होयो बिथांमोनखौ। बे बयहाबो राइट दङ। बिस्रा मोनसे डाउट दंमोन। एक्चुअलि होननो थाङोबा फल्स प्रपागेन्डानि सायावनो फल्स खोथाजोंनो इउपिपिएलआ दिनैसिमबो दिनै बरथि दङ दिनै दङ। जेब्लायबो रायजोनो मिसा खोथानि लोगोसे फल्स प्रपागेन्डा बिसोरो खालामनो सेस्था खालामो। नाथाय सत्यआ जेब्लायबो जय जायो। बेनो मुल कारन। रायजोफ्राथ' बिसोरखौ मिन्थिखायो फल्स खोथाजों बिसोरो रायजोखौ फल्स इनफरमेसन होगासिनो दङ फल्स प्रपागेन्डा खालामगासिनो दङ। आं बादि सासे आइजोखौ बिसोरो सारा सास्ति होनो थाखाय बिसोरो सेस्था खालामगासिनो दङ। रायजोनि रिप्रेजेन्टेटिभखौ अपमानित खालामगासिनो दङ। दिनै पर्बत जरानि साफ्रोमबो रायजो राजा बिटिसिनि साफ्रोमबो आइजोनि दिनै जय। सत्यनि सायाव जेब्लायबो सत्यआ जेब्लायबो जय बेखौनो प्रमानित खालामो। सिआर केस 10/2022 निमोन। कमप्लेनेन्टआ दंमोन बेवहाय आयुब हुसैन मण्डल। ओमफ्राय एगेन्स्टआव होदोंमोन मुनमुन ब्रह्म पर्बत जरानि एमसिएलए नि एगेन्स्ट। बेवहाय बिसोर होदोंमोन एलिगेसन लाबोदोंमोन जे
फल्स मोनसे एफिडेभिट होदोंमोन होननानै आन्डार सेक्सन 125 अफ पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 नि आन्डारावहाय बेखौ अनारेबल CJM कर्टआ राइटलि दिनै जाजमेन्ट पास खालामबाय जे बिथांखौ एक्विटेल होबाय बे केसावहाय दिनै बिथांमोना जे कर्ट एफिडेभिटखौ फल्स होनानै होदोंमोन नाथाय बे फल्स नङा होननानै बे कर्टआवहाय बिसार जाबाय बिनि एगेन्स्टैनो बिसोरो उइटनेस लाबोदोंमोन गोबां उइटनेस फैदोंमोन बेवहाय बेंकनिफ्राय लानानै नोङो गावसिनि PW उइटनेसफोर फैदोंमोन खिन्थु प्रुफ खालामनो हायाखै राइटलि बे जाजमेन्टखौ दिनै माबानाय जाबाय आरो बिथां मनमोन ब्रह्मनि फेभारावनो पास खालामबाय बिथांखौ एक्विटेड होबाय बे केसनिफ्राय